नोंगोन वाट्सआपआव हरबाय ओइ मामि र' बिमानि दङ फिसानो नै गांला बिजिरना दं आङो हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो बरायबाय आसा खालामो मोजाङै दं जोंबो मोजाङै दं ओमफ्राय दिनै मेट्रिक रिजाल्ट नुगोन नामा दिनै मेट्रिक फाइनाल होग्राफ्रा ओमफ्राय आंना बिनानावा सासे होदों दा आयु सासे भिडिअ नागिरो ओरै जादों नै नुबाय आं नुबा मिनिबो दा मिनिबाय औ दिनै मादैनि रिजाल्ट नुगोन ना मामि मादैनि मेट्रिक फाइनाल रिजाल्ट नुगोन दिनै इसोरासो मिथिसिगौ पास जागोन फेल जागोन हनै माबा रिजाल्ट नुयिनि सिगां आंसो लायदो हनै माबा मेट्रिक फाइनाल होग्राया मेट्रिक परिखा फाइनाल होग्राया रिजाल्ट नुयिनि सिगां हांसो जानो बिलाय दाउ जानो बिलाय आयु हनै मानसि नुबाय नै आबै गोलदुआ हांसो लायनो थिनलाय बेदर लायनो थिनगासिनो दङ बिफाखौबो दै हांसो लायनो फैसा हरदो आंनो फैसा हरदो लागासिनो दङ पास जागोन ना फेल जागोनथाय दाबो नुवाखै रिजाल्टखौनो ए रिजाल्ट नुगोन दिनै होआखै नायनांगौसो भिडिअसो बानायदां नायलायबावबाय नालाय माबायदि नुदों नोंखौ जोंनि आबै बे एलाय हनै उदै साया माखाबो बे उदैयाव खेलायलायखांबाय जानो थलथब गोलैखांबाय ना मा जायो हांसो जायोना दाउ जायोना बेदर जायो मालाय हांसो लायनो थिनलाय माबा बेदर लायनो थिनगासिनो दसेनो फैसा बिलाय जानो नुवाखै दाबो दा 9टा 10टासो देखायोना दाउजों फुदुंनो नागिरबाय बेखौबो फैसा होलायनांगौनो बिफानाव फैसा बिगासिनो दङ दा बुस्थु लायनांगोन ना आंहा होनो मिस्थि लायनांगोन ना जाहोनांगोन ना आंहा होननानै गेलेबाय थायो ओइ मा आब'सो थादो आब' बामनो थादै फिफाजों थायाखै ए फिफाजों फैबा नोंसोरखौ नुदों ए हा उसुमै खादों खानोनो रोंला नाथाय उसुमैखौ हाग्राखौल' खादोंसै दा हाग्राखौसो खाबायदां उसुमै खानोसै हाग्राखौसो खाबाय बे हाग्राखौ खाया ए उसुमै जाथ' ओंखारबा दलथा आलासि जाफैनांगौबा सिथ्ला सिबनांगौ मा सेस माबा अन्थाइ खालायजोब्बाय सिला गंसे अन्थाइ सारलालाजोब्बाय गथ'फ्रानो दलथालाय मा नांनानै बिदि सिला गंसे अन्थाइ सारलाजोबबाय नोंसोरो गयाबो नै आरो अबेल दांबावगोन अबेला दादां ए दादांबा दांनोसो नुवाखै गावहाथ' दामफ्लेजोबना गय जाखाबाय गय जादों नोङो ए सिला गंसे अन्थाइ जोंना जारौआ जेरावबो आखा फाखाखा दैया दुङाखैमोननो दै दुङा गारा दाउ सोमब्रनानै दाउ फुबाय बियो गांआनो गुजायाखै साला ओमफ्राय दा गोदान दा गोदान दै फुदुंफिननानै फुफिनबाय दाना डाबल खामानि जायाखै नोंहा दाना दुंबाय आरो दैया आयु ओइ मा नों दादांहाय मा नों मावनो गोरासो खाथियाव होबावबाय दामिन बेखौ जागोरसैना बेखौ जाखांनानै रिजाल्टआ पास जाबा हांसो लायमारगोन ना माबायदि मोनदों आसोल माबायदि मोनदों गोसोआ गुरलुब गुरलुब गाहेन जौवाखै मिनिनोसो ओंखारदों आरो गियाखै आयु गिजबावानो पास जागोन बायदि दे दामफ्ले माबार जेराव मामिया गान खनबाय थायो हारसिं गान खनो हारसिं मोसायो हारसिं मिनियो हारसिं गाबो गोग्लैबा
थाब थाब बानाया नालाय नोङो लासै लासै फुयो नालाय थाब थाब फुबासो थाब थाब माबायो दा सावदो सावनानै फुदो ओंखाम संग्रायानो लोगोफोर जोंना दाबो मोजां जाजोबाखै उन्दुग्राखौबो मोजां हाजोबाखै दाबो बिल' जासिनथारदों थाब ना मामि आगावाखौ उन्दुदो गान खननानै गान खनो आंना फिसाया बिरानो बिमायानो मोसाखावरि नालाय दे गान खनदो दे ओमफ्राय दे ओमफ्राय ओमफ्राय उल्था जा ओमफ्राय दादां हारसिं ओंखारा आथिखा दा सौथुनांगोन लाय जाथारसै मोनसेयावनो माबे बैहाय आगाव नै थां आगाव बैहाय सिलायाव थां सिलायाव आगाव नै थां थां आइलाय गोग्लैनाय मानोथो गोग्लैनांगौ रिजाल्टखौनो नेगासिनो दं दाबो मारै जागोन मादैनि रिजाल्टआ ओंखार बिदि गाननो नाङा ओंखार दाजा नै आगे गोग्लैफिननो नागिरो नै नोंखौ नै आं दाबो मोखां सुबावाखै ब्रासबो गैया खुगाल' सुदों लाबोनो बावदां बुंखेबो दंजोबो ना गन्थङाव सार्जारखौनो लाबोनो बावदों आरो ब्रास रिजाल्ट नेगासिनो दं ना मामि मादैनि गान बाबा इया बाबा नाजानो नागिरदों दे फुङाव जालोल' गावदां इलाय गोरलैम बियो दा मेसिंगोन आरनो लाबाबो जाथारासै मा आयै गोदोनायाव लादों दे लादो दे आथिङा नुवाखै सोमावलायथारदों जिउ मामि गोलैगोनाय बाबाखौ जों रिजाल्ट लायनो थिनदोंमोन ना गावसोर सनालि फन हरदोंमोन नै दा रायलायदो स्क्रिनसट खालामनांसिगोन औ आयौ माबाया जों नालिनि रिजाल्ट लायनो रेडि जाबाय नामा ओइ जोंथ' नायनो रोङा नालाय बिगुमैनो माबाखौ एडमिट कार्डखौ फट' खेबनानै हरदों वाट्सएपआव जों नायनो रोङा नालाय ओमफ्राय दा माबायदि जायो नायसै मालायबा मालाय बिखा ख्लाब ख्लाब मोनदों बिखा ख्लाब ख्लाब मोनदों नामा बिखा ख्लाब ख्लाब मोनदों खोनासंदो होमबा नोंथांमोनाबो खोनासंसै आंनावसो हरबाय फनखौनो होद ओइ मा र' हनै दादि नाब्ला आंनावसो हरगासिनो दां र' मा दल थालाय नै हेल' दानहरगासिनोसो दं आंनावसो हरदों नामा आंनावसो हरगासिनो दं फनखौनो आंहा भिडिअ बानायदों एलाखौरो हरबाय सनालि थाइजानो थाङो लंसो माथो फनानो हाबा थाव गैयादां बै मा फट' खेबलालाबायखो फनानो हरबाबो जाया माबा फनानो हाबाखै टावार गैया मालायबा मालाय ख्लाब ख्लाब मोनदों फना रिंबाय नै लोगोफोर बिगुमै हेल' मारै जाखो सेकेन्ड नंगौना नङा नंगोन वाट्सएपआव हरबाय आंनियाव ना मामानियाव बिदिनो फास जाबाय लोगोफोर जोबोर खुसिखा फास जाबाय सेकेन्ड डिभिजनाव फास जाबाय आंना बिनानावा मा जाहैयो बोरो नै फिसायाबो मिनिनाया गथ' गिदिर जाबाय दाबो मिनिखाया
नोंहाबो नै बेयाबो सेकेन्डनि बोसोर जाबायनो जोंना नानिया सेकेन्डनि बोसोर जाबायनो मनिकायाबो सेकेन्ड जाबायनो मनिकानिखौ मना खिन्थाहरदोंनो ओमफ्राय जोंना बिगुमै खिन्थाहरदों बिगुमै नायदों साग्रोन मबाइलाव नों जाबा नोंबो जागोन जाबा नोंबो फिन जागोन ए सानैबो एखेना बिसोरो ए मामि नै जोंना मादैया फार्स्ट सेकेन्ड डिभिजनाव पास जाबाय नामा नै बिनिया माबायदि मोनदों फिसाजोखौ पास जानायनि मैया मावखु लानो थांबा गरनै गयखौ फैदोंमोन जोंनाव गय सफारि जानो लुगैदों जोंनाव फैदों हांसो जानो बिदों हांसो जानो दहाय गुलदुआ बाबानाव फैसा बिदों दाबो हरासै हांसो जानो फैसा हरदों हांसो जाहैनो मालाय ना बिगुमैना बिहर जा बयलार मासे माला जाहोगोन बिदिनो जायो थालबा बिथाल फन बुजालायदों बे गावजों गाव पास जानायनि खुसियाव ओंख्रि गोदौगासिनो दङ पास जाबायना मामि मादैया दद' मोनजासिगोन ना दाना मिस्टिफोर लायाबा ना मिस्टि जाखानांगोन आंनो मा गैया बेलाय गैया होनजायो सोरना पास जानाय दावराव थुनलायना माबायदि थुनलायना हाब मोनखार बिलाय अबे कलेजाव हाबगोन बाल ओरैलाय मिथिया आं थांसै गबाव हाबजाम बिलाय गबारबायनाव हाबा गब कलेजाव ड्रेसखौबो जि मोजां मोनो आङो ओमफ्राय गब कलेजाव मोजांसो